निफ्रायनो इउपिपिएलआवनो दंखायोमोन दंनाय समावहाय बिसोरो आं बेयाव थाबाय थानाय समावहाय बिसोरो आंजों लोगो लादों सानफ्रामबो लोगो लायो बिपिएमनि मानसिफ्रा आरो बिपिएमनि मानसिफ्रा लोगो लानानै आंखौ बुङो नों खृष्टान जानानै नों दाबो बुजिया नामा नैबे रावखौ बाहायदों आरोखि नों खृष्टान जानानै दाबो नों माबाखौ बुजिया नामा होननानै ओमफ्राय दा बिदि होननायाव मा जादों खृष्टाना खृष्टानै दं बिदि होनदोंमोन आरोखि आङो नङा जाय मानसिया इउपिपिएलआव थागोन दा प्रमद बर'आ जोंखौ माबायावसो हिन्दुआवसो लांजोबसिगोन हाब बेबादिथ' जानाय नङालै होननानै आङो नैबे समावहायनो बिसोर बिपिएमनि मानसिफोरजों थांफानानै माबा लाहैदोंमोन आरोखि आङो जयेन लाहैदोंमोन आं ओमफ्राय दा आङो फैफिनबाय बिदिनो सानसेल' थानानै अखानायैनो आं लाफिनदों बियो आंनि बुंनांगौआ बेल'खा नंगौ नामा सानदोंमोन नंगौ नंदोंमोन आङो माने दाथ' मिथिबाय आं बुजिबाय दाथ' डाइरेक्ट नङा मिसलिया रावसो बियो बे नङा आरोखि दा बेखायनो दा आं फैफिनबायबो बुजिबायबो मिथिबायबो नङा आरोखि माने दा राजनितिकनि गेलेनायाव बिसोर फान्दायनानैसो मानसिखौ बुथुमदोंमोन दा आं बिदि साननानै दं आरोखि सासे खृष्टानारि जानानैथ' सरकारनिफ्राय जेबो उसुबिदा मोनाखै आदैया माबाफोर उसुबिदा मोनदों दानि सरकारनिफ्राय दाथ' आं उसुबिदा मोना बेखौ आं मोना आरोखि माने बे थगायनानै लांनायावसो आं उसुबिदा मोनदोंमोन आरोखि नोंजों सोरबाफोर लांफादोंमोन नामा जों थांदों आंनि फिसाला थांदों आंनि बिजामादै थांदों बिनिफ्राय दा ओरैहाय 18 जन थांदों जोङो 18 जन थांनाया फैफिनजोब्बाय दा औ फैफिनजोब्बाय औ खृष्टान गोजामोन दा फैफिनबाय आरोखि जोंनो हरनायालाय माबा 50,000 हरदोंमोन 19 जनजों ओमफ्राय जोङो दा माबा 1300 मोननाय जादों आखायाव औ 50,000 हरदों बे माने जोंखौ जयेन जानायनि थाखाय हरदोंमोन आरोखि 50,000 ओमफ्राय बे माबायाव राननानै जोङो दा 1300 मोनदों 18 जनजों औ 18 जनजों औ बिदिनो गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां चिरां जिल्लानि चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन फोरोंनायनि जायगाया जाबाय चापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि मख'जाथाव दि चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो